नार्जारी फार्मनि मददजों गसाइगावनि खासियाबारि गागसायाव सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। नार्जारी फार्म आरो जमदुवार मंडल बीजेपीनि मददजों गागसा सी क्लाबनि बानजायनायाव दिनै सानसेयारि जोलुर बादायलायनाया जानानै थाङो। बे जोलुर बादायलायनाया जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गासै मोन 8 हानजाफोरनि गेजेराव जानानै थाङो। दिनैनि बे जोलुर बादायलायनायखौ गिबियाव नार्जारी फार्मनि बिगोमा राहुल नार्जारिया बेखेवजेननानै होयो। जोबथा गेलेनायाव जमदुवार एफसीआ साबकाटा आदिबासी जुदासी क्लाबखौ ट्राइब्रेकाराव फेजेननो हायो। बे जोलुर बादायलायनायखौ ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो गुदुं खालामनाय थांखिजों होनाय जादों होननानै राहुल नार्जारी बिथाङा बेबादियै फोरमायो। दिनैनि बे गोथार सानाव आङो गिबियावनो मिडियाखौ बरायना लाग्रोबाय। दिनै बे गागसा ओनसोलाव जे मोनसे फुटबलनि जे आलोड़न सृष्टि जानायाव मोनसे जोंनाव बे ढौ आरो बे ढौआ जोंनि जमदुवार समस्ति हिसाबै दिनैनिफ्रायल' नङा, गोबां समनिफ्रायनो गेलेनाय आयदायाव बा प्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट होनायाव जोंनि नार्जारी फार्मा गुबुन गुबुन समफोराव बेबायदिनो खालामबोगासिनो दङ। आरो एइबारावबो जिहेतुके मोनसे गेलेनायजों जोंनि समाजा लोब्बा थानानै थानाय मोनसे समाज जे जमदुवार ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय आरो गिबि समनि थाखाय बे बोसोरनि थाखाय फुटबल खेलाखौ होनाय जादों। नार्जारी फार्मनि जे स्पन्सर खालामनायाव आरो बे गागसानि क्लाब सी क्लाबनि जे बानजायनायाव लोगोसे जमदुवार मण्डलनि जे बिथांमोननि जे सहाय खालामनायाव दा खूब मोजाङैनो जानानै थांबाय जोंनि बे खेलाया। आरो बे खेलाखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोबोरैनो लैहोर फैनानै जोंनि बे खेलाखौ नायफैदोंमोन। आं बे खेलाखौ नायफैनाय फुटबल जोनायखौ मोजां मोननाय रायजो राजाफोरखौ आङो गोजोननाय बावहरदों। मानो होननानै बुङोब्ला बे खेलाजोंनो जोङो जाति धोरोम आरो बोरोन बासियालासेनो खौसेथिनि मोनसे सिनायथिखौ जों होनो हादों। बाव आदिबासी समाज, बावहाय उराव समाज, सावथाल समाज, बर' राजबंशी बिभिन्न जातिनि बाव खेलाखौ गेलेनायाव बाव बाहागो लाफैदों। आरो बे जमदुवार ओनसोलनिनो गासै 8टा बिसिडिसिनिफ्राय बावहाय बाहागो लादोंमोन। दा बिथांमोनहा सोरबाया जेनदों, सोरबाया देरहादों। मानो होननानै बुङोब्ला बे खेलायाव जाय बिथांमोनहा मोजाङै खेलायाव गेलेनो हागोन बिथांमोना देरहासार जानो हागोन। जाय बिथांमोनहा मोजां गेलेया बिथांमोनहा देरहासार जानो हाया। बेनिखायनो आं खावलायदों फैगौ समफ्राव आरोबाव बे नार्जारी फार्मनि बानजायनायाव बा नार्जारी फार्मनि स्पन्सर खालामनायाव जों आरोबाव बे जमदुवार ओनसोलाव जों फुटबल खेलाखौ लाबावगोन। बिनि थाखायनो जमदुवार ओनसोलनि बल गेलेग्रा जे मोजां प्लेयार बिथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोना जाहाथे साखा फारा जानानै थाखायो। आरो नोंथांमोननिसिम आं खावलायहरबावनाय जोंनि बे सिं ओनसोलाव थानाय मोजां प्लेयारखौ जाहाथे बासिजायो बेनि थाखाय जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट रेफारि एस'सिएशननिफ्रायबो जों खावलायखादों। जोंनि बे मोजां गथ'फोरखौ बासिनानै जाहाथे साब डिभिजन लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेलाव जाहाथे बिथांमोनखौ सायख'नानै लांनानै मोजां प्लेटफर्मखौ होनो हायो बेखौनो आङो बिथांमोननिसिमबो खावलायखादों।